दिनै बाहेरायाव जेबो खामानि गैयाबा न'खरनि मोजां गाज्रि बाथ्रा सावरायजागौमोन नामा बिफा? नंगौ बिमा, आंबो दिनैनि बे मोजां सानावनो नोंसिनि सिगाङाव स्रास्रियै फोरमायखानो सानदों। बाथ्राया जाहैबाय साननैसोनि गेजेरावनो आङो जुमुखौ जुलि खालामसिगोन। आफा! लाजिया नोंहा? बोरायलायनानै फिसानि समानखौ बेबायदि हाबा लानो बुंनो समाजखौ सानाखै? लाजिनो रोङा नोंहा? आहा समाजजों सोमोन्दो गैया बिमा, नाथाय बे हाबायाव नोंसोर आंजों मदद होफानांगोन। नोंनि बैसोखौ सानदो आफा। नोंनि बैसोआ बेसेबां जाखो? हाबानि बेलायाव बैसोनि खोथा फैयालै थान्दै। रां रुफा धोन दौलत थायोब्ला गासिबो हाजोबो। आरो नों मा मिथिगौ? बिमायादि जुमुखौ आंनोनो होलांखादोंमोन, नों बेफोरखौ मिथिगौ नामा? बिनि बिमायादि फानलांबाय। नोंसोर आंखौ मानो बे बुहुमाव जोनोम होआ आयै? नोंसोर आंखौ दुखु साजालाखौनो होदोंमोन। आंखौबो लांफै आयै, आंखौबो लांफै आफा, आंखौबो लांफै। थान्दै, नोङो बिमाखौ बिमा जायैनि सिगां बिमा बायदि साननो हानायनि थाखाय साबायखर। नों जुमुनि गोसोखौ मोनदांनो हाबायना आफा? आं बिनि गोसोखौ मानो हमदांनांगौ? खोनासं आफा, नों रांनि देरगानायाव जुमुनि सोलेरखौ बायनो हागौ, नाथाय बिनि गोसो आरो सानस्रिखौ बायनो थाखाय नोंनि रां आरो दोहोना थोजासे नङा। बुं आफा, नोंनियाव बेसेबां रां दं? थान्दै, आं नोंनि बिफा। नों आंनि सिगाङाव बिदि गोरा राव बुंनो समाया। नों बेखौल' बुं, नों मा सानदों? नों जुमुखौ गारनांगौ आफा। आं गारा। नों गारनांगौ। नों आंनि साननायजों गोरोबाब्ला नों दा ओंखारलां। जागोन आफा। नोंनि अहंकार गोसोनि न'खराव थानानै गावनि जिउ, गावनि मेगननि मोदैखौ बेसेन गैयै खालामनो आंबो गोसो जाया। ओंखारलां नोङो, बिफानि हेंथा होग्रा फिसाया। आदा, आंखौ गांखंबायनाय दाउदा खालाम आदा। मिथिंगानि उदां बिखायाव आला गोजोन रंजानो आंखौबो आगोर होदो आदा, आंखौबो आगोर होदो। सुबुंनि सावनांनाय बे न'खराव आंबो नोंखौ हारसिं गालांनो गोसो जाया जुमु। फै, बै मिथिंगानि उदां बिखायाव सानैजों रंजायनि। थौ आदा। हगार हगार हगार, बेखौ लांबोना हगार हगार। है है है। दाना मानो थांदिया? ओंखारलांदो। थांगोन माहाजोन, नाथाय हांगार नांनाय मोखांखौ लानानै जोंनि न'आव खेबसेबो दाथा। जोंनि बिमा बिफानि न'खराव थ'दो आफा, नोंबावनाव थांसै। Hey, 차.
Ah.